खुलुमबाय लोगोफोर। जोंना दिनैनि सेथि सोंथियाव दङ मा हादोरखौ हाजोफोरनि हादर बुंनाय जायो? भारत, चीन, आमेरिका, नेपाल। बेनिनो फिननाया जागोन नेपाल। माउन्ट एभारेस्ट गोजौसिन हाजोआबो नेपाल हादोरावनो दं। बेखौ गिबि गाखोदोंमोन 29 मे 1953 मायथाइयाव निउजिलेन्डनि एडमुन्ड हिलारी आरो नेपाल हादोरनि तेनजिं नर्गेआ। भारत हादोराव सरकारजों गनायथि होजानाय गासै रावफोरा मोनबेसे? 20, 22, 18, 24। बेनि फिननाया जाबाय 22। बेफोरो जाबाय एसामिस, बेंगली, बड', डगरी, गुजराती, हिन्दी, कानाडा, काश्मीरी, कोंकणी, मैथिली, मालायालाम, मणिपुरी, माराठी, नेपाली, उड़िया, पान्जाबी, संस्कृत, सान्थाली, सिन्धी, तामिल, तेलुगु आरो उर्दु। भारतनि गिबि सावस्रि फरायसालिमाया बबे? कलकाता सावस्रि फरायसालिमा, मुम्बाइ सावस्रि फरायसालिमा, चेन्नाइ सावस्रि फरायसालिमा, आसाम सावस्रि फरायसालिमा। बेनिनो फिननाया जागोन कलकाता सावस्रि फरायसालिमा। बेखौ गायसनदोंमोन 28 जानुवारि 1835 मायथाइयाव। दा बेखौ मोनथि मोनो मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, कलकाता। आसामनि फिसासिन जिल्लानि मुङा मा? खोला सालमारा, कार्बि आंलं, हाइलाकान्दि, माजुलि। बेनिनो फिननाया जागोन खोला सालमारा। बेनि गासै हानि बिबाङा 568 किल'मिटार स्कुवेर। बेखौ दादोंमोन 9 फेब्रुवारि 2010 मायथाइयाव। बोखावदोंमोन धुबरी जिल्लानिफ्राय। अलिम्पिक खेलाखौ बबे हादोरा गिबि जागायजेनदोंमोन? इटाली, फ्रान्स, ग्रीस, इजिप्ट। बेनिनो फिननाया जागोन ग्रीस। बोखांदोंमोन 1896 मायथाइयाव। मा गाबनि गस्ला गानोब्ला बांसिन गरम मोनो? निला, गोमो, गोसोम, गुफुर। बेनिनो फिननाया जागोन गोसोम। हेरी पटार बिजाब फारिखौ सोर लिरदोंमोन? जे.आर.आर. टलकिन, सुजाने कलिन्स, जे.के. रलिं, रिक रियर्डान। बेनि फिननाया जागोन जे.के. रलिं। बेनि आबुं मुङा ज'नि रलिं। बेयो ब्रिटिश हादोरनिमोन। मा हादोरनि फिरफिलायाव सिंहनि सावगारि थायो? भारत, श्रीलंका, नेपाल, आमेरिका। बेनि फिननाया जागोन श्रीलंका। गनायथि मोनदोंमोन 17 दिसेम्बर 1978 मायथाइयाव। भारत हादोराव गाहायनि सोर मानसिखौ फासिनि साजा होनाय जाया? फाग्लाखौ, उन्दैखौ, गोरबोआव उन्दै गोनांखौ, गासैखौबो। फाग्लाखौबो, उन्दैखौबो, गोरबोआव उन्दै गोनांखौबो फासिनि साजा होनाय जाया। बेनि फिननाया जागोन गासैखौबो। भारत उदांस्रि जाखांनायनि उनाव गिबि भारतनिफ्राय आलादा जाग्रोनाय हादोरा मा? श्रीलंका, पाकिस्तान, बांलादेश, नेपाल। बेनि फिननाया जागोन पाकिस्तान। आलादा जादोंमोन 14 आगस्ट 1947 मायथाइयाव। लोगोफोर, बेफोरबायदि बर'नि जिके मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। दानिया 11 सोंथियाव दङ मा हादोरा बयनिबो सिगां अख्रांमायाव एन्जर दैथायहरदोंमोन? भारत, फ्रान्स, चीन, आमेरिका। बेनि फिननाया जागोन फ्रान्स। भारतनि गिबि आफादगिरिया सोर? जवाहरलाल नेहरू, राजेन्द्र प्रसाद, बि आर आम्बेडकार, सरदार पटेल। बेनि फिननाया जागोन राजेन्द्र प्रसाद। बियो जादोंमोन 1950 मायथाइनिफ्राय 1961 मायथाइसिम। भारतनि हारिमायारि जुनारा मा? सिंह, लख्रा, मोसा, मैदेर। बेनि फिननाया जागोन मोसा। इसर'नि आबुं मुङा मा? इन्डियान साइन्स रिसार्च अर्गेनाइजेशन, इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन, इन्टारनेशनेल स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन, इन्डियान सेटेलाइट रिसार्च अपारेशन। बेनि फिननाया जागोन इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन। दादोंमोन 15 आगस्ट 1969 मायथाइयाव। फाउन्डारा बिक्रम साराभाई। हेडक्वार्टारा दङ बेंगालुरु, कर्नाटकआव। बबे हादोरा आयुर्वेदिक मुलिखौ बानायग्रोदोंमोन? भारत, चीन, जापान, आमेरिका। बेनि फिननाया जागोन भारत। लोगोफोर, भिडिअ खालामनो गोबां खस्थ' जायो। बेनिखायनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना थां। दानिया 16 सोंथियाव दङ बबे गेसआ बुहुमनि बारमण्डलाव बांसिन थायो? अक्सिजेन, कार्बन डाइ अक्साइड, नाइट्रजेन, हाइड्रजेन। बेनि फिननाया जागोन नाइट्रजेन। बारमण्डलाव नाइट्रजेनखौ 78% मोननाय जायो, अक्सिजेनखौ 21%। मटर साइकेलखौ बबे हादोरा दिहुनदोंमोन? चीन, जार्मान, जापान, भारत। बेनि फिननाया जागोन जार्मान। दिहुनदोंमोन
1885 मायथाइयाव बेनि गोख्रैथिया 11 किल'मिटार/आवार। त्रिपुरा रायजोआ माब्ला उदांस्रि मोनामोन? 1972, 1970, 1971, 1947। बेनि फिननाया जागोन 1972, 21 जानुवारियाव। बेनि हानि बिबाङा 10,491 किल'मिटार स्कुवेर। घड़ीखौ मा हादराव दिहुनदोंमोन? जार्मान, फ्रान्स, इटाली, आमेरिका। बेनि फिननाया जागोन इटाली। दिहुनदोंमोन बार्थोलमिउ मेनफ्रेदिआ 1462 मायथाइयाव। नैबे सोंथिया नोंसिनि थाखाय। BTC आरो BTRनि आबुं महरखौ कमेन्ट खालामना फोरमायहर। गोजोन्थों।